दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे मावफुं मेल बे मावफुं मेलनि गेजेरजों जोङो फैगौ 5, 6 आरो 7 जानुवारि 2023 अक्ट'आव जि खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरारि जथुम्मा जानो थांगासिनो दङ बिनि बागै जोङो गुवारै सावरायदों आरो बिनि हाबाफारिखौ जों दिनै मोनसे फाइनाल मोनसे सेप जोङो होबाय जे 5 अक्ट' खालि जोंना सेथि जि थान्दै मेल बे थान्दै मेलाव एबार जोङो स्पेसियेल आलासि जे थान्दै मेल जिरायनायनि सिगां जोङो हांख्रायनानै लाबोदों सासे इउनियन मिनिस्टार रामदास आठवाले बिथाङा जोंनि गेजेराव फैगोन 5 अक्ट' खालिनि 5 रिंगायाव बेजों लोगोसे आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका बिथांमोन सानैया जोंजों थागोन बिथांमोना जिहेतु जोंनो फाइनाल मोनसे कनसेन्ट होबाय बे फाइनाल जादों बेनि उनखालि 6 अक्ट' खालि गोबां हाबाफारि जोंहा दङ जेरै सबिनेर बेखेवनाय बे सबिनेर बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि मन्त्रि मानगोनां ब्रह्म बिथाङा जोंजों बाहागो लागोन आरो बिथाङा इतिमध्ये जोंनो कनसेन्ट होबाय बिनि उनाव जि मोनसे सेमिनार जों लानो नागिरदों मोननै आयदानि सायाव एबार जों सेमिनारखौ लागोन बे आयदाफ्राव जों गोबां गोरोंसा बिथांमोनखौ हांख्रायदों दा बे खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा जोंजों बाहागो लाफागोन बिथाङा इतिमध्ये जोंनो कनसेन्ट होदों बिनि उनखालि जि गेवलां मेल बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मानगोनां आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंजों बाहागो लागोन इतिमध्ये बिथांमोनहा जोंनो कनसेन्ट होजोब्बाय बेखिनि जिखिनि आलासि दङ BTR नि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जोंनि मेलाव बाहागो लानो थाखाय जोंनो कनसेन्ट होदों थ' बिथाङा जिहेतु 6 आरो 7 जोङो बिथांखौ 7 अक्ट'नि गेवलां मेलाव लुगैदोंमोन खिन्थु बिथाङा बे खालि गावनि एंगारनो हायै हाबाफारि थानायखाय जोंजों 5 अक्ट'आव बिथाङा जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि खोथाखौ जोंनो होदों बे रोखोमै एबारनि जि बोसोरारि जथुम्मा बेयाव जोंहा गासै जिल्लानिफ्राय जों दिनै फाइनाल खालामबाय जे 1530 डेलिगेट्स गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोंजों बाहागो लाफैगोन बिनि बादै जोङो जोंनिनो दालाय आफाद जेफोर दङ वेस्ट बेंगलाव दङ आरो ओरै गार' हिल्स आरो अरुणाचल बे मोनथाम स्टेटनि जोंनि बिबानगिरि आरो आफादनि मावथि बिथांमोनाबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन आरो रोखा आङो नोंथांमोननि खौरां बिजोंनि जोहै गासैबो आसामनि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो लुगैदों जि जोंनि जानुवारि दानाव जानो गोनां 5, 6 आरो 7नि जि जथुम्मा बे जथुम्मायाव जाहाथे नोंथांमोनहा बयबो जोंखौ हेफाजाब होयो आरो जोंनि मेलाव बाहागो लाफैयो आरो बै सानथाम दिनाव जाहाथे कुनु दल संगठनफ्रा गुबुन गुबुन गिदिर हाबाफारि लायालासिनो बर'नि गेजेराव जे जोंनि जि खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्मा बे जथुम्माखौ जाफुंनायाव मदद होनो थाखाय आङो खावलायनो लुगैदों मैया ब्रु आरो रियां जाय बिदा फंबायफोरा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबफानानै दङ दा बिथांमोननि मोननै सोमावसारारि हान्जा हाथियारजों सोमावनाय हान्जा मोननै दा बिथांमोनहा मोनसे सेरिमनिनि गेजेरजों जोंनि मेन स्ट्रिमाव फैबाय थ' बिथांमोननि मेन स्ट्रिमाव बे फैनायखौ जोङो नुनानै खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो गोजोनदों आरो बिथांमोनखौ जों बरायदों जों आसा खालामदों जे बिथांमोनहा जि सिन्था सरसा लानानै जि साननानै बिथांमोनहा मुभमेन्टखौ खालामदोंमोन बे मुभमेन्टनि फिथाइखौ ब्रु आरो रियां जनगोष्ठीनि जोंनि बिदा फंबायफ्रा मोनथों आरो बिथांमोननि थाखाय जौगालु हाबाफारिखौ सरकारा जाहाथे मावो बिनि थाखाय जोङो सरकारखौ खावलायदों आरो बिथांमोनहा मेन स्ट्रिमाव थानानै गावनि हारिनि जौगानाय खामानियाव मावफानो थाखाय जोङो खौसेथि बर'